Hey guys, Khulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै आङो दायो हारसिं लावदुमबो गैया माबो गैया आं थांगोन दायो कलकातायावहाय ओमफ्राय आंनि लोगोफोर सानैया बिसोरो माने सानसे सिगाङावनो थांखानानै दंहैखायो आरोना ओमफ्राय आंना फरेस्ट कार्डआ जायाखैमोन नालाय स' बिनि थाखायनो एसे लेट जाबाय स' नोंथांमोननो आङो दा जोङो कलकातायावहाय साननैनि थाखाय थांगोन नालाय ओमफ्राय बेनि उनावसो फुकेटआवहाय थांगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओमफ्राय नै आरो लोगोसे गेजेरनि सिटखौसो मोनबावदों आङो साइडआवहाय बेलेग मानसि मोनबाय हारसिंखाय ओमफ्राय नै फैसाबो लाखाबाय आङो माबा जानो थाखाय चिकेन नुडल्स जानो थाखाय आरोना ओमफ्राय खाफालानो ओरैबायसा मोनदा आं नोंथांमोननो खिन्थागोन आं चिकेन नुडल्सखौनो मोनस्रायासै आङो नै सेन्डविचसो जानांबाय आरोना ओमफ्राय कका कला जों कलकातायावहाय मोनफैबाय ओमफ्राय नै दायो जोङो कलकाता सफैनानैहाय टेक्सिफोरा नायलाय मा एसे गाजा ओमफ्राय माबायाबो बासफोराबो बिराद गाजाखा नोंथांमोनहा नायबानो जाबाय आरोना जास्ट मोनफैबाय हटेलावहाय ओमफ्राय दायो चेक इन खालामनानै एसे फ्रेश जानानै लानोसै आरोना हा अ বাইদেউ আহিল নেকি আহিল ইমান ৰুকাই এতিয়াহে আহিছে আয়া দাসৈ দে আবু কট মোক ৰখা নাই ইহঁতে এদিন আগতে আহিছে ইমান বেয়া ঠাই गाइस आङो दायो मोनफैबाय नै ओमफ्राय बिसोरो सानसे सिगांनो फैखाबाय आरोना माने आंना फरेक्स कार्डआ माने जाथ'वाखैमोन नालाय बिनि थाखायनो ओमफ्राय बिसोरो फैनानै नै गालाय गुजाय खालामना दोनफैबाय साला नै हेलौ बोरैबा फट' उथिबाय थादों नै ঠাণ্ডা লাগছে ইয়ার আর এমনি আমার মাইনা নতুন চ্যানেল খুলছি সাবস্ক্রাইব করে দিবি রজলিন আলী ছবি কৰিলে হ'ল ওকে ছবি কৰিব লাগিব आं मादि गानना फैदों आरो लुंगि गानना फैदों आं गाइस लुंगि गानना फैदों आं लुंगि হ'ব দে হ'ব ইস রাম পুরা খানা খাই আছে টেষ্টি নহয় নেকি টেষ্টি ন বঢ়িয়া না ड्रेस सेन्स खालामखांबाय ओमफ्राय दा दसे रेस्ट लानोसै स' गाइस नै दायो जोङो बाहेरावहाय थांनो नागिरदों बेरायनो फुरबा जायास्लामि ना येस फुरिबो গৈছো কি কয় তো কলকাতা ফুটপাথত give me all his money sugar daddy
नै गाइस दायो जोङो मार्केटाव फैनायावहाय बिदिनो ओरैनो नायनोल' फैबाय आरोना जेबो लायाखै जोङो ओमफ्राय नै बिराद ससमा नायदोंमोन सासेया मोजां दैखौबो ओइ दैनिखौबो मोजां नुदों दैनिखौ गानलाय गलाबखौ गानलाय मार मोजां नुयो এইটো ইয়াক ইমান ভাল দেখা পাইছে এইটো দেলাই লালাই এইটো পিন্ধি দেখাচোন একবাৰ এইটো মাইকি নিচিনা দেখা এইটো ভাল লগা নাই এইটো পিন্ধচোন কি বঢ়িয়া লাগে ইয়াক দে গান এইটো ভাল লাগছে ইয়াক और ये क्या है? एक चाइनीज सिंघाड़ा है वेजिटेबल और इसको क्या होता है? गुलाब जामुन मोनायाव दायो जोङो माबा बेरायनो फैदो सुइमिं पुल হ'ব দে বেছি একেবাৰে বেছি কৰি আছ ন তহঁতে বেছি কৰি আছ নে কি বেছি কৰি আছ বিউটিফুল নুডলছ মিছা হৈছে না Скорее. Там оно дыхание. नायलाय हिनजावसाफोर थाबाबाबो जोंनिया रुमफोरा बोरै लेथ्रा जाजोबो आरोना सेस सिखारबावाखैसो नै ब्रेकफास्ट खालामहैनोसै गाइस ब्रेकफास्ट बोल ब्रेकफास्ट खाएको होइन ভাগৰ লাগিছে ভাই এতিয়া লাগে কি কম পাবি ব্রেকফাস্ট খাও আৰু ন আমি
नैबेयो जाहैबाय स्विमिं पुलनि वाशरुमा पुकारे आजा बरिया लागसियो दायो जोङो ब्रेकफास्ट जाखांनानै दसे रेस्ट खालामदों आरोना गुसुं जागोन बेबायदि सान्दुङाव फरेनारफोरासो थायो बिदि सान्दुङाव बाइसा जि भिडिअ बानायगासिनो फट' उथिगासिनो इयो बाथ्राबो गाननानै हनै ओमफ्राय दायो आङो नैबेनो बिसोरनि एन्ट्रेन्सआ ओमफ्राय हाबनाय लोगो लोगोनो वार्डरब मोनगोन नैबेयावहाय and sexy wine glass धूप नहीं रहेगा इसलिए हम लोग को ठंडा लग जाएगा जहाँ जल्दी से जाते हैं हम लोग तब तक हम नहाने से जाता है नहाने के लिए जाता है तुम आता है खाता है तो जाता है अरे नहीं बिसंथिं नहीं बाजारा तुम लोग की वजह से मेरा पिज्जा हाय आं गाइस नोंथांमोननो दिन्थिबाय रुमखौहाय माबोरै मोनदों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो दाबाव कमेन्ट सेक्सनाव खोन्था